पौला जेब्ला जिसु ख्रीष्टखौ नाजावाखैमोन बै समाव गोबां जिसु ख्रीष्टखौ नाजावग्रा व्यक्तिफोरखौ तारना होदोंमोन सै होदोंमोन नाथाय जेब्ला पौला जिसु ख्रीष्टखौ नाजावबाय आरो जिसु ख्रीष्टनि गोथार जिउनि गेजेरजों बियो जिसु ख्रीष्टनि गाहाम रादाबफोरखौ दाब दाब जायगाफ्राव हैथिंबाय बै समावहाय पौला गोबां सोमोनांथाव खामानिखौ जिसु ख्रीष्टनि बोलोनि गेजेरजों मावदोंमोन अनजाग्रा प्रियफोर दिनै आं नोंथांमोननो बेबायदिनो पौलनि मोनबा सोमोनांथाव खामानि मावनायखौ नोंथांमोननो लानानै फैदों दा बे मोनबा सोमोनांथाव खामानिफ्रा मा मामोन बेखौ मोनथिनो थाखाय नोंथाङा भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायगोन जि पौला मोनसे समाव ख्रिस्टियानफोरखौ नासयदोंमोन जिसु ख्रीष्टखौ नाजावग्राफोरखौ आनखि सिथारदोंमोन बै पौला जिसु ख्रीष्टखौ मोननायनि उनाव सोमोनांथाव खामानिखौ मावदों बेखौ मोनथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन बेयावब्ला अनजाग्रा प्रियफोर समखौ आद्रि खालामाब्लानो थोंजोङैनो बाथ्रा फारसे आवगायलांनो हास्थायदों नाथाय बिनि सिगाङावनो खावलायनो हास्थायदों जायफोरा आंनि चेनेलाव गोदान फैदों नोंथाङा अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन जेन फैबाय थानाय समफोराव नोंथाङा बेफोरबायदि मोजां इसोरनि बाथ्राफोरखौ बोसोनफोरखौ मोनबाय थानो हायो आरो लोगोसेयैनो मोनसे लाइकखौ थुनानै होगोन गोबां मानसिफोरा गोबां भिडिअखौ नायलांदों नाथाय मोनसे लाइकखौ होनो बावलाङो अनजाग्रा प्रियफोर नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोबां थुलुंगा होयो गोदान भिडिअ लाबोनो थाखाय बेयावखायनो आं नोंथांमोननिफ्राय मोनसे लाइकखौ बियो आरो लोगोसेनो नोंथाङा हास्थायोब्ला सानोब्ला बेफोर बाथ्राफोरखौ जोंनि साफ्रोम ख्रिस्टियान बिदा फंबायफोरा मोनथिनांगौ होननानै अब्लाना नोंथाङा बे भिडिअखौ गुबुननो शेयार खालामनानै होनो हागौ सेथि सोमोनांथाव खामानि बेनो जाहैबाय लेंग्रा मानसिखौ थाबायहोनाय बे बै समनि बाथ्रा जेरावहाय पौल आरो बारनाबासआ आइकनियामाव सहैबाय आरो आइकनियामाव सहैनानै जुदायारिफोरनि खुलुमग्रा न'आव पौल आरो बारनाबासआ जिसु ख्रीष्टनि गाहाम रादाबखौ होबाय आरो बै समावहाय गोबां जुदायारिफोर आरो गुबुनारिफोराबो बिसोरनि बुंनाय बाथ्राफोरखौ फोथायनानै जिसु ख्रीष्टखौ नाजावदों नाथाय बैयावहाय गोबां मानसिफोरबो दंमोन जायफ्रा पौल आरो बारनाबासनि बुंनाय बाथ्राखौ नाजावाखै बैसोर व्यक्तिफोरा आइकनियामाव पौल आरो बारनाबासखौ अन्थाइजों खुबै थारखोमानो थाखाय हास्थायबाय सानखोमाबाय आरो बे बाथ्राखौ मोनथिनानै पौल आरो बारनाबासआ बै जायगानिफ्राय ओंखारलांबाय पौल आरो बारनाबासआ आइकनियामनिफ्राय ओंखारबोनानै लुकाउनियायाव मोनफैबाय आरो बिनि लुस्ट्रा आरो डेरबे फारसे थाबायै गाहाम रादाबफोरखौ होथिंबोगासिनो दङ एबा गाहाम रादाबफोरखौ जेरावबो बुंथिंबोबाय बिसोरो बेबायदिनो लुस्ट्रायाव सफैबाय आरो लुस्ट्रायाव खुलुमग्रा जायगाफोराव गोबां गाहाम रादाबफोरखौ होबाय थादोंमोन आरो बै समावनो जेब्ला पौला गाहाम रादाबखौ बुंबाय थादोंमोन बै समाव जोनोमनिफ्रायनो सासे लेंग्रा मानसि दङमोन जाय लेंग्रा मानसिया पौलनि गाहाम रादाब होनायखौ खोनासंबाय थादोंमोन आरो बै समाव पौला बै लेंग्रानि फारसे नायहरदों आरो पौला मोनथिनो हादों जे बै मानसिया थाबायनो गोसो दङ सोखाजानो गोसो दङ होननानै पौला मोनथिदों आरो बिनि उनाव पौला जिसु ख्रीष्टनि मुङै बै लेंग्रा मानसिखौ थाबायहोदों आरो ओरैहाय बुंदों नोङो गावनि आथिंफोरजों गोथोङै गसं पौलजों बेबायदि बुंजानाय लोगो लोगोनो बै लेंग्रा मानसिया थाबायनो हाबाय बे लेंग्रा मानसिनि थाबायनायखौ नुनानै आरो पौलनि बे खामानिखौ मावनायखौ नुनानै बयबो बैयाव थानाय मानसिफोरा सोमोनांबाय दे अनजाग्रा प्रियफोर दानाबा जोङो पौलनि नैथि सोमोनांथाव खामानि मावनायखौ नायदिनि बेनो जाहैबाय गाज्रि जिउखौ अननाय सानसेखालि पौल आरो बारनाबासआ खुलुमग्रा न'आव थांदोंमोन आरो बै खुलुमग्रा न'आव थांनाय समावहाय बिसोरो सासे हिन्जावसा लोगो मोनदोंमोन जाय हिन्जावसानियाव बादुवा जिउआ दङमोन आरो बे बादुवा जिउआ मा खालामोमोन बे जाहैबाय जानो गोनां खामानिफोरखौ फोरमायनो हायोमोन that means इयुनाव जागोनफोरखौ बुङोमोन आरो बेबायदिनो बिगुमानो गोबां थाखा फैसाफोरखौ खामायनानै होदोंमन बै समाव बे हिन्जावसाया पौल आरो जि थिनहरजानायफोर दङमोन बिसोरनि उन थांफानानै बेबायदि बुङोमोन बे मानसिफ्रा गोजौसिनथार इसोरनि लेंफोर बिसोरो बासायजानायनि लामाखौ दिन्थियो होननानै बेबायदि बे हिन्जावसाया गाज्रि जिउआ बेबायदि होननानै बुंबाय थायोमोन बे हिन्जावसाया केवल सानसेल' बाथ्राखौ बुंदों बे नङा नाथाय पौल आरो जि सेलाफोरा खुलुमनाय न'जों थांलाय फैलाय खालामबाय थादोंमोन बै समाव गोबां सान थांलाय फैलाय खालामदोंमोन आरो जेसेबां दिन थांलाय फैलाय खालामदों बेसेबां दिननो बै हिन्जावसाया बे बाथ्राखौ रिपिट खालामबाय थादोंमोन बुंबाय थादोंमोन बिनि बेबायदि खामानि मावबाय थानायखौ पौला रागा जोंदों आरो रागा जोंनानै बेबायदि बुंबाय
जिसु ख्रिस्टनि मुङै आङो नोंखौ हुकुम होयो नोङो बे हिनजावसानिफ्राय ओंखारलां। जेब्ला पौला बेबायदि बुङो अब्लाना बै बुहुदा बै हिनजावसानिफ्राय ओंखारलांदों आरो बै मुगायावनो बै हिनजावसानि बिगबाया पौलमोनखौ आयेन गुरु आयेन सायगिरिफोरनियाव हमनानै लाना थांदों। मानोना बै बिगबाया बै हिनजावसानिफ्राय बै गाज्रि जिउनिफ्राय गोबां थाखाफोरखौ मोनोमोन। दे अनजाग्रा प्रियफोर, दानाबा जोङो थामथि पौलनि सोमोनांथाव खामानिखौ नायदोनि बियो मामोन। बेनो जाहैबाय रुमाल आरो गामसानि गेजेरजोंबो बेराम सोखादों। जाय जारिमिननि बाथ्राखौ जोङो थोनहरजानायनि 19 बालाब 14 आरो 12 सिरियाव मोननो हायो। बेयावहाय फोरमायदों, बेयावहाय जोंखौ मोन्थिहोदों जे इसोरा पौलनि गेजेरजों सोमोनांथाव खामानि मावदों। पौलखौ गोबां रोखोमनियै जिसु ख्रिस्टआ बाहायदों। जोङो बेयाव नुनो मोनदोंदि पौलनि जिथु आखायाव लानाय जिथु रुमाल आरो बिनि जिथु गाननाय जोमनाय जिफोर, जिखौहाय बर' बाइबेलाव गामसा होननानै बुंदों, बेफोरखौ सोरबा मानसिया लाना थाङोब्ला बेफोरनि गेजेरजोंबो बै बेमारिफोरा सोखाजानायखौ मोनहैदोंमोन। केबल बेराम नङा, बेयावहाय रोखा रोखायै बुंदों जे मा सोखाजादोंमोन। बिसोरनि रग बियादफ्रा हामदों आरो बुहुतफ्राबो ओंखारलांदों। गोबां जब्राफोर सोखाजादों, रगफोरा सोखाजादों, बुहुतफोराबो बहनजादों। मानि गेजेरजों? पौलनि रुमाल आरो गामसानि गेजेरजों। देवब्ला प्रियफोरजों मोन्थिनो मोनदों बे बाथ्राखौ। दानाबा जोङो ब्रैथि पौलनि सोमोनांथाव खामानि मावनायखौ नायदोनि। बेनो जाहैबाय थैनायखौ फोथांनाय। पौल आरो बिनि लोगोआ माकेडनियानि ट्र'आस होननायाव इसोरनि गाहाम रादाबफोरखौ फोसावबाय थादोंमोन आरो बिनिफ्राय जिहेतु पौल आरो बिनि लोगोफ्रा बिदाय लासिगोन, बेयावखाय सनिबारनि मोनानि समावहाय पौलआ गोबां गोलाव समसिम इसोरनि गाहाम रादाबखौ बोसोनखौ फोथायारिफोरनो होदोंमोन आरो लोगोसेयैनो फोरबोनि आरो बै हरखालि बै जेराव जानाय जादों उनि भजबो जानाय जागोन आरो पौल आरो बेजों लोगोसे थानाय लोगोफ्राबो बै जायगानिफ्राय बिदाय लागोन। बेयावखाय गोबां मानसिफोरा पौलनि बोसोन होनायखौ खोनासंनो आरो फोरबोनि भजखौ जानो थाखाय बै हराव गथायसे जादों, ज' जादों। हयथ' बै समावहाय बै खथायाव जायगा गैयै जालायदों, जायनि जाहोनाव इउटाइकुस होननाय सासे जोहोलावा, सासे सेंग्राया न'नि खिरखियाव जिरायनानै पौलनि बोसोनखौ खोनासंबाय थादोंमोन। जिहेतु पौलआ बै दिनखालि गोबां हरसिम इसोरनि बोसोनखौ होदोंमोन, बुंदोंमोन। बेयावखाय बे इउटाइकुसआ बोरैबा खोनासंबाय थानायावनो बियो थेन्थ'लांफ्लांदों, उन्दुस्लदलांफ्लांबाय। बिनिखाय बियो खिरखिनिफ्राय थोंजोङैनो हायाव गोग्लैबाय आरो बे गोग्लैनायाबो थालाथाम गोजौ न'निफ्राय। बिसोरो थालाथाम गोजौआवसो बै प्रग्रामखौ खालामदोंमोन, फारिलाइखौ खालामदोंमन। थालाथाम गोजौनिफ्राय गोग्लैबाय आरो गोग्लैनाय लोगो लोगोनो मानसिफोरा फैनानै खनखांफैदों आरो खनखांफैब्ला नुबाय जे इउटाइकुसआ थैबाय। बेनि उनाव पौलआबो गोजौ खथानिफ्राय ओंखारबोनानै इउटाइकुसखौ गोबानानै लाफैबाय आरो गोबानानै लाफैनानै प्रार्थना खालामफैदों आरो बिनि उनाव बयखौबो पौलआ बेबायदि बुंफैबाय, नोंसोरो दा जिंगासि, बियो दाबो गोथाङैनो दं। बेबायदि होननानै पौलआ बयखौबो बुंबाय आरो बिनि उनाव पौलआ आरोबाव गोजौ थालायाव थांफिनबाय, फोरबोनि भजखौ जाहैबाय आरो गोबां उपदेशफोरखौ बयनोबो होफिनबावबाय। बै समखालि पौलआ कमप्लिटलि हरसे माने इसोरनि बोसोनखौ, उपदेशखौ बैयाव होदोंमोन। जेब्ला सोरांबाय पौलआ बे जायगानिफ्राय ओंखारलांबाय। बिनि उनाव मानसिफोरा नुनो मोनबाय जे बै इउटाइकुसआ गोथाङै दङ, इउटाइकुसआ गोथां थैनायनिफ्राय थांखांफिनबाय होननानै बिसोरो मोन्थिनो मोनबाय आरो गोबां सोमोनांबाय। आरो बेनि उनाव मानसिफोरा बै जोहोलाव इउटाइकुसखौ थांखांफिननाय नुनायखाय एबा थांखांनायखाय बिसोरो बिखौ न'आव लानानै थांबाय। मा एसे सोमोनांथाव अनजाग्रा प्रियफोर, नङा होमब्ला? दे दानाबा जोङो पौलनि बाथि सोमोनांथाव खामानि मावनायखौ जोङो नायदोनि। बेनो जाहैबाय जिबौनि बिसआबो पौलखौ सिथारनो हायाखैमोन। जेब्ला पौलआ दाब दाब जायगाफोराव गाहाम रादाबखौ फोसावदोंमोन, बै समावहाय बियो सागोर बारनानै मोनसे दिपआव सहैदोंमोन, जाय दिपनि मुङानो जाहैबाय माल्टा दिप। आरो माल्टा दिपनि मानसिफोरा पौलखौ गोबां अननायजों रिसिभ खालामदों, गोबां अननायजों जाहोदों लोंहोदों आरो आलासि महरै सोंदों। आरो बै समाव गोबां गुसु बोथोरनि सममोन। बिसोर जिहेतु
सागोर बारनानै फैदोंमोन बेयावहाय बिसोर गोबां गोजांदोंमोन आरो बेयावहाय अर सुदोंमोन आरो बै समावनो पौला माखासे बनफोरखौ खाथि खालानि बनफोरखौ खनथुमनानै अराव सावनो होननानै लाना फैदोंमोन। जेब्ला खनथुमनाय बनखौ अराव होदोंमोन बै समाव अरनि दुंनायजों बननि सिङाव थाखोमानानै थानाय जि जिबौ दङमोन बै बिस गोनां जिबौआ पौलखौ आखायाव सौदोंमन, आखायाव अरथाबनानै लादोंमोन आरो बिनि उनाव पौला बे जिबौखौ जि आखायाव अरनानै लादोंमोन बे जिबौखौ पौला अराव फिस्रिनानै होदोंमन आरो जिबौआ अराव गोग्लैदोंमोन। आरो बिनि उनाव गोबां मानसिफोरा नायबाय थादों, सिन्था खालामदों, सानदों जे बे पौला निस्सय माबा मोनसे दाय मावनानै फैदों जायनि जाहोनाव बे जिबौआ बेखौ सौबाय। हयथ' बियो सागोराव थैयाखसै, सागोरखौ बारबोनो हाबाय, नाथाय बेयाव बासियाखसै मानोना बियो पाप मावथारदों। बिनिखायनो बे बिस गोनां जिबौआ बेखौ सौबाय होननानै गोबां मानसिफ्रा गोमोनानै नायबाय थादों जे पौला माब्ला थैगोन होननानै। घन्टासे सम बारलांबाय, घन्टानै सम बारलांबाय, 3 घन्टा बारलांबाय, 4 घन्टा बारलांबाय, गोबां समफोरा बारलांबाय। नायैनो पौलनि थैनायखौ नेनानैनो नाथाय पौला थैनो रोङाखसै, पौला थैयाखसै। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना मोनथिगौना जे जिबौआ पौलखौ सौदोंमोन बे जिबौआ माल्टा द्वीपनि बयनिख्रुइबो बिस गोनां जिबौमोन। बेयावखायनो मानसिफोरा गोबां गिदोंमोन जे बेयो थैखासिगोन आरो माबा मोनसे गाज्रि खामानि मावनायनि थाखायसो बिखौ बे जिबौआ सौदों होननानै सानदोंमोन। नाथाय जिबौनि बिसआबो पौलखौ जेबो खालामनो हायाखसै आरो बै समाव मानसिफोरा सोमोनांबाय। ख्रिस्ट'नि थैजों बायख'जानायफोर, बेफोरनो जाहैबाय पौलनि गोबां सोमोनांथाव मावनायनि गेजेराव बे मोनबाखौ आङो नोंथांमोननो लानानै फैबाय आरो नोंथांमोना गोसोखांनो हाबाय आरो नोंथांमोना बे बाथ्राफोरखौ मोननायनि गेजेरजों नोंथांमोना गोबां आशीर्बाद मोनदों आरो गोबां बाथ्राफोरखौ मोनथिनो हादों होननानै आङो फोथायदों। आरो लोगोसेयैनो बे बाइबेल सिरिफ्रा एबा बे जारिमिनफोरा बबे बाइबेल सिरियाव दङ बेखौ आङो डिसक्रिपसनाव होनानै होगोन। नोंथांमोना बेयाव थांनानै नायहैगोन आरो लोगोसेयैनो गावनोबो देहेन खालामगोन। दे अब्ला अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर, दिनैनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'नोसै। इयुननि समाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैफिनसिगोन। दिनैनि थाखाय बेसेनोसै। प्रेज द लर्ड, हालेलुया, जय मसीह होनना आंनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'बाय। थेंक इउ।